खुलुमबाय लोगोफोर दिनै सासे सिख्लानि भाइराल भिडिअ जाबोदों नाथाय बे भाइराल भिडिअआ अरिजिनेल ना फेक नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलाङो अब्लासो बुजि मोनगोन माने बे सिख्लाया माने आगोलो बर' हारिनि बर' जातिनि बर' सेंग्राफोरखौ गारनानै गुबुन जातिजों हाबा जाहैदोंमोन आरोना माने बिथाङा गुबुन जातिजों हाबा जाहैदोंमोन माने निग्र' जातिजों हाबा जाहैदोंमोन जियानो जा हाबा जानाया बियो निग्र' बा बर' गंगार नेपालजों जेबो सिन गैया बियो मोनसे संसारनि मोनसे नेचारेलसो आरोना बियो मोनसे इसोरनि सोरजिनायसो बेखौ जेबो बुंनो मोना एक्सुवेलि दा बिथाङा निग्र' हौवाखौ गारनानै माने निग्र' हौवाजों डाइभर्स जानानै माने जोंनि इण्डियाआव सासे गथ'खौ लाना फैफिननानै दा जोंनि बर' हारिनि बर' सेंग्राजोंनो जुलि जानानै रुजु रुमु रायजो जाना दङ आरोना माने नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ सोरनि थाखाय बाथ्रा बुंनो थांगासिनो दङ दा भाइराल भिडिअआबो बेनिनो जाहैगोन नाथाय अरिजिनेल ना फेक बेखौबो उनावसो मिथिगोन भिडिअखौ जोबजासिम नायलां नोंथांमोना दा गोबाङानो माने बर' जातिखौ गारनानै गुबुन जातिजों हाबा जाहैनायाव माने गोबां नेगेटिभ कमेन्ट खालामदोंमोन आरोना माने बर' जातिखौ मुगैयो बर' सेंग्रा गैयामोन नामा दा बेफोरबायदिनो आरो माने बर' जातिखौ मुगैयो बर' सेंग्रा गैयामोन नामा बर'फोरा जानो गैया नामा बर'फोरा जेबो खामानि रोङा नामा गुबुन जातिजों जाहैनो बर'खौ मोजां मोना गुबुन जातिया मालाय निग्र' जातिया मा होनो गोलाव गोदोर गोसोम गोजौ माने हेन्डसाम बिनि थाखाय निग्र' जाहैदो बेफोरबायदि नाना धरननि कमेन्ट खालामोमोन आरोना दा नाथाय बिथाङा बेफोरखौ खोनासङालासिनो गावसोरनि रायजो जादोंमोन दा इसोरनि थिननाय बायदि बियो गिदिंनाबो फैफिनबाय इण्डियाआवनो बर'दोंनो थाफायफिनबाय दा बिथांनि भाइराल भिडिअआ अरिजिनेल ना फेक आं नोंथांमोननो ससे भिडिअ क्लिप खिन्थिनो नोंथांमोना नायना लाग्रो इदिटसो खालामदों आंनिबाथ' आरोना ओमफ्राय बडियाबो मिलाया जेबो फन खालामनानै सरि बिहरदों पार्सनेल फन खालामनानै सरि बिहरदों सोरबा सरि बिमा बिदि गाव नङाबा बिदि हगारनाङामोन खोथाया बोरैबा जागोन बिदि हगारनाङामोन नोंसोरो फेसबुकजों ग्रुपजों रानलायलायदों ना भाइराल उमुगमोन नोंसोरबा अबे गुगोलाव सार्च खालामनानै फन भिडिअ नायनानै इखौ इदिट बानायखो इदिट बानायदों बेखौ गाज्रि भिडिअ नायनानै जोंनि मोखांखौ फन होदेरदों भिडिअ नायबाय मोनसनबाय ओमफ्राय जे बे भिडिअखौ नुदों बे भिडिअआव बे हौवाया हिन्दी रायलायनाय दंलायलाय नोंसोर लोगोफ्रा मोजाङै खोनासंबा बे हौवाया भिडिअ बानायनाय क्या माबा मोनसे हिन्दी रायलायनाय दंलायलाय दा नोंथांमोना भिडिअखौ नुनानै बुजिबाय जानांगौ माने बे भिडिअआ फेकसो आरोना माने बिसोरो गावसोरनो बुंनानै लादों एडिट बानायदों माने गुबुन जातिनि मानसिफोरनि फट'खौनो माने भिडिअखौनो लानानै खर'खौ माने मोखांखौ बिथांमोननि माने सनिया कुइननि फट' होनानै माने एडिट बानायनानै भाइराल खालामदों आरो बिसोरनि भिडिअ होननानै दा बिथांमोना बुंनानै लादो क्लियार जाबाय माने नङाबा गोबां मानसियानो सानगौमोन माने बिसोरनिनो होननानै मानो होनबा बिनि आगोलावबो माने भिडिअ दोनखायोमोन बिदिनो खाथि थालायनाय ना बिनि थाखायनो बिसोरखौ माने इसे दाय मोनबानो माने आरो सुबिदाखौ नायखायोना बयबो बेनि थाखायनो माने सिगांनि रोगि थाखानायखाय माने बिसोरखौ आरोबाव बिदि एडिट बानायनानै माने भाइराल खालामनायदोंमोन दा गावसोरनो क्लियार खालामना होबाय बियो अरिजिनेल नङा बियो फेकसो दा नोंथांमोनाबो बुजिबाय जानांगौ बियो अरिजिनेल नङा बियो फेकसो